खुलुमबाय बेंगलि नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै आमथिखायाव थांगोन। दखानदारफ्राबो एसे नुदोरा चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामथारालै। दालां फिसा खांदों नामा नोंसोरलाय? फिसा खांदों नोंसोर? खांमारदों? बेसे नांगौ बेसे? नुबाय सेंग्राफोर नै जोंनिया नैबे दालांनि फैसा खांग्राया सिख्लाफोरसो बाव नै साथाम ग्रोम ग्रोम। दा फैनानै मिथिबाय बिराद बरथिक जाबाय जोंनि सिङावहाय मिटिंबो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। माथो खालामबावनो जोङो गारिखौ बेयावनो दोनबाय नै गारिखौ बेयाव दोननानै थाबायलांनोसै ससेखौहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। गय हाबाब गयसो बिबावबाय नै लोगो मोननानै। थौरैसो बैजों गय जानो थौरैसो जोंनिया बेनिफ्राय सुरुखा। गय जानो गय जाफैद'। एसे मोजांला भिडिअ'आ। आंबो जाबावनायसै नै इउटुबार लाबो। दा स्टिमलाइटजों खालामगोन। बे बाजारानो जाहैबाय आमथिखा बाजार होननानै बुङो। चिरां जिल्लानि सिङाव गोलैयो। एकदम सा ओनसोल। दा जोङो बेयाव माबा बानायना होगोन कम्पिउटाराव जोङो बाव बुस्थु लाबोनाय जादों बेखौ बानायना होगोन। दायो जोङो बेयाव सफैबाय आरो मिटिंबो दं होनदों इयावनो आमथिखा बाजारावनो। ओमफ्राय दा प्रमद बर' सारा फैयोला आङो रायलायनो नाजानोसै। लोगो मोनगोन ना मोना रायलायनो सम दंना गैया नाजागोन। दा नोंथांमोना नुलांबाय थागोन। फैदो। नै नोंसोरसो बेयो मा ओरै फै। हा ओरै फैदो। ने केमेरामेना मा थांखो? लोगो मोनजेनलायबाय नै सिनायनायफोरखौ। बिथांमोना बेम दामगोन बेयाव। बर' सार फैगोन दा? बेखौनो दामगोन। मा हेलिकप्टारजों फैगोनदां? गोजौजों फैयोना गाहायजों फैयो? नोंसोर जायगायानो बानायाखै? ए ओरै फैदो सिङाव हाबैनि थौ फैदो बेखौनो थानायसै जों ओरै गिदिङा फैनि। सोराखै सोरो
गामिनिमोन बिनानावफोर बाजार बायदि जालायखादों दिनैहाय बाजारा मानसियानो सुक्रुबार समबार जायोमोन नाथाय दिनै सुनिबारब्लाबो मिथिं दङना बाजारजों समानानो सोलिगासिनो दं दस्रा दखानाव थांसिगोन जोबलायबावबायसो होनबाय दा फुरियानो गामाखाल माथो जोबफेरानोमोन बेनोथ' ओरैबायदि गिदिरनाय दखाना बबेयावनो नोंथांमोना आमथेखा बाजाराव मैगं बायनोब्ला नै ओरै मैगं बाजार मा हाबावो जाखो जायगाफ्रानो गैया नै जायगाफ्रानो गैया बुंखावना नंजोबो जायगाफ्रा नायनोसो जिरायनो जायगा मोना जाना ससेयाव मोनसेल' नामालै बारा लुबैलाबायनो नाङा दे एसेल' जादों जोंबो बारा मोनजायाखै ओंखाम खोनायासैबो मोनलोंनो हायो मोनसे माला हायो सोरनिखायलाय नै लानो नालाय थरसे ओंखाम जानायाबो गोथाव सायख'जा ओइ आरो नै दे मोना मारा एकथा खयथा जाखो नायलाय टाइमखौ 12:30 11 सिलफिसो लादों जोङो एसे मा मेथाइ मोसालागोन मा मेथाइ मोसागोन नोंसोर बागुरुम्बा बैनिफ्राय बरायना लाबोगोन ना मा ना बुं मोसागोन ए मोसाग्राफोर बिथांमोना खयजन दंलै ओरैबो दङ नै जोङो हरै बेरायनोसै दाना नोंसिना थाथ'दो गोबाङै दंथारो सिख्लाफोर गोजा सेंग्राफ्रा बारा गैया हाब हरैबो दंबावोसो हनै थां खाथियाव थां मानसिलै
Alamat senangku ada kan susun ba. आमथेखा बाजारा दिनै हाथाय बायदि जालायबाय दासो गिदिंनोबो मोनो बिमादैनो ना सोरजोंबा नुदोंमोन आं बिमादैजों ना सोरजोंबा मा लाखो ओमफ्राय नोंसोर औ लुखा दे लाबाय थान ला गाव सखिदों बर'यो सिख्लाफ्रा नायखेलायबावो गाव सखि फैनानै सोरनिबा हां मोनामलाबायजोब्बायलै एकदम मानसि थाबलायनायनि हां हुं मोनामलाबायजोब्बाय कर'ना जालायलांगोनलै सिनायदों ए गोबावसैमोनलै फुराना गामिनि लोगो मोनदों नै आरो सोमोन्दोफ्राबो मा जानायथाय औ आमायसो जागोन बर' साजों रायज्लायनो होनना फैदोंमोन आं गैया खोन्था मोनासै लिंबाय थानो मोनदों हाबथ' दे हाबदो जों थांनायसै औ ओरै जों थांनायसै जों मा बियो एकदमबारे मानसिखौ मबाइलाव सोजोबनो हायो माने हाथायाव बेसेबां मानसि दंखौ मबाइलाव सोदां मा होनो इयो मा जिनिस बिलाइ जाहैदों इदि खेमायाखौहाय ओंखायनो मानसिखौ मबाइलाव सोजोबदां होनना खोन्थादां बाजारनि सेकेन्डलै लोगोफोर दिनैहाय बाजारनि गैया लोगो मोनबावगोन दा बे सारमोन थांबाय नोंथां गिदिरफ्राबो थांजोब्बाय नै ओरैनो पानिपुरि एकदमबारे बेंखनलायना दंखायो नै पानिपुरि जानो बाथोन गैया बिदै गैया बानायनांगौ बिदिसो बाथ्राया होमब्ला ओरैबायदि सेल जाखादों ना मा जाखो पुरा सेल जाखादों हाब मना बुंहोबायना मालाय दिनैहाय एकदम मनायावसो मेला दं दाख्लै दैलामाराव खारनाया गाबजि खाबाय जोङो खारबावोसोरा रेंल' होलांखादों थांबायलै जों पानिपुरि नै ada थाइनैया दंने आयु द्र'नावनो सिख्लाफोर बिरगासिनो थगाय जालायबाय नै आमथेखा बासटेना मोजां देखायहरनो आं लाजिबावबायसो बिथाङा साबस्क्राइबारमोन आंनि केमेरायाव फैनो लाजिबाय आंनि गोसोनि साननाय बायदि जायाखिसै लोगोफोर आङो रायज्लायनो होननाया दा मा खालामबावनांगौ जाखो सोरजों रायज्लायनांगौ जाखो एसे उन्दै मानसिजों रायज्लायदोंमोन दा साक्सेस जायोना जाया मिथिला आङो भिडिअ क्लिपबो लानाय जायासै दा ओरैनो मानसियाबो जोब्बाय माथो खालि जाजोबलायबाय मिटिं दङमोन मिटिङावसो फैदोंमोन ओमफ्राय जोंबो दा थांफिननो ओंखारबाय दा ना गोथैनि खर' लाबाय मोदोमखौथ' बायनो हाया फैसा थाखा गैजायै मानसि ना गोथैनि खर'खौनो जानांबाय बेयो आमथिखा दलां जाहैबाय आमथिखा दैनि दलां ओमफ्राय गैया नै बेबायदि दामफार खानानै लामाया गाज्रि जाजोबो जोंहा सेस धंस' जाजोबो समानल' होलांखायो गाहाय गोजौ हाखर हाला मिथिया मोदोमखौ बायनो हायैनि बदल ना गोथैनि खर'खौनो लानानै फैबाय नै बेखौनो दा फाजा खालामनानै जाहैनोसै एसेनोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो
आरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसेल' रिक्वेस्ट, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। एसेनोसै, बाय बाय। आरो नोंथांमोना इन्सटाग्रामावबो फल' खालामनो हागोन। आङो benglai77 आंनि इन्सटाग्रामा। एसेनोसै, बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। बाय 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 बाय।